दिनैहाय नैबे हिरिम्बाफुरि गोथार बाथौ फैलामाव दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोनसे दोरोङारि जामु बादायलायनाय बेयाव खुंफुंदों। थारैनो मा थांखि दं बे खुंफुंनायाव? हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा सान्तिपुर हालामनि बाथौ धोरोमजों सोमोन्दो गोनां मोनसे आफाद। दा बे आफादा बोसोरफ्रोमबो मागो दमासि फोरबोखौ खुंबोनाय जादों। देग्लायबो साननैनि हाबाफारि लानानै मागो दमासि फोरबोखौ खुंनाय जादों। दा बेयावनो जोंहा मैयानि हाबाफारियाव जोंहा मास प्रेयार खालामनाय जादों। मास प्रेयार जे बुहुमनां गोजोन हास्थायनानै फारौ गुफुर उरायहोनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बिनि उनाव जोंहा मोनाबिलियाव आर'ज बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों आरो मोनायाव जोंहा थामथि हाबाफारि हिसाबै थान्दै मेल जुथुमनाय हाबाफारि लानाय जादों। आरो दिनै नैथि सानाव जोंहा फुंनि हाबाफारियाव जोंहा बर'नि दोरोङारि जामुं फोरबो बादायलायनाय बे फोरबोखौ लानाय जादों। दा बेहाय जोंहा थांनाय बोसोरावबो बे एखे हाबाफारिखौनो लादोंमोन। दा देग्लाय जोंनि बर'फोरनि गेजेराव जोंनि बर'नि जाग्रा माखासे ट्रेडिशनेल माखासे जाग्रा आइटेमफोर बेखौ फ्राय जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना बावलांनो हमबाय। दा बिनि थाखायनो जोङो बेखौ बोखांफिननो थाखाय ट्रेडिशनेल आइटेमफोरखौ बे बादायलायनायाव होनाय जादों। जेरैबायदि जोंहा बर'आव GI टेग मोननाय माखासे जाग्रा आइटेमफोर दङ। दा बे हिसाबै जोङो बेखौ बोखांफिननायनि लाइमोनफोरनि गेजेराव बेखौ मारै सङो बिनि सायाव फोरोंलांनायनि माखासे हाबाफारि लानाय जादों। जुरिसडिक्सन हिसाबै मा जायगानिफ्राय बेयाव बादायारि हिसाबै बाहागो लाफैदों बेयाव? ओरैनो हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामाव गासै सान्तिपुर हालामनि गासै 50टा बाथौ सिबियारिफोरा बे आश्रमजों लोब्बा दङ। दा दिनैबो बे एखे हाबाफारियाव 50टा गामिनि रायजो राजाफोरा बेयाव फैनानै लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों। आरो बिनि गेजेरावनो दा बादायलायनाय हाबाफारियाव जामुं बादायलायनाय हाबाफारियाव गासै 7टा गामिनिफ्राय जोङो दिनै मोननो हादों। इयुनाव माबायदि लांनो सानदों बे बादायलायनायखौ गुवार लेभेलसिम नि खेथ्रआव? दा जोंहा थांनाय बोसोराव जेरैबायदि जोङो जामुं बादायलायनाय जादोंमोन, दा देग्लाय नैथि खेब बादायलायनाय हिसाबै जोङो बिनिख्रुइ साबसिन बादायलायनाय जोङो थांनाय बोसोरनिख्रुइ साबसिन जों बादायलायनाय खुंफुंनो हादों। दा फैबाय थानाय समाव जोङो माखासे बादायलायनायखौ दस्रा रोखोमै लांनो नागिरदों। जेरै जायगायावनो संनाय आरो माखासे आइटेमफोरखौ बुंखानानै होनाय बे गोबां माखासे गोदान माखासे हाबाफारि लालांनो नागिरदों। सार, जोङो गोबां समावनो माखासे जायगाफोराव नुनो मोनो बेफोरबायदि दोरोङारि संनाय खावनाय जानाय लोंनाय बेफोर बुस्थुफोरखौहाय माखासे जायगाफोराव बा माखासे मानसिफोरा बावलांनो हमगासिनो दङ। बैसोरखौ सारा मा मेसेज हरनो सानो? दा आङो दिनैनि बे हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामनि जि बर'नि दोरोङारि जामुं फोरबोनि बादायलायनाय, बिनि गेजेरजों आङो बर'नि जि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर'नि हारिमुजों सोमोन्दो गोनां जानाय फोरबोफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै बेखौ दोनलांनो आरो बेखौ बाहायलांनो थाखाय आङो खावलायनो सानो आरो। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा
सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।